एडिसि चंगमारी सिकांनि सिमिनो पॉलिटिकल पार्टी नो तोरजांनि थेमरां रok गेरेब सावै तिप्रामो था ख्लाइदारु साको चप्रब जांमानि पार्टी मुरक जुं नुगै मानखा ताबु एडिसि चंगमारी व तिप्रामो था खुक्लाइ इंगै फाइमानि याकुलोबो थाग्याको चप्रब लाइबानि पार्टी मुरक अमहायनो काइसा पार्टी मुं मिया हट थांनाय 12 रामचंद्रघाटनि बिसिङो खबजाक जुमिया कामियो तिप्रामो थानि आदं खरकसानो दाबाय तानमानि पार्टी मुं पातिखा तानजांनायनि बुमुं उंखा जसपल देबबर्मा कक्टमाओ साइमानखा सालब्रुम ब्रुमनो सिक्रि सक्र ख्लाइ तंमानि आईपीएफ तिनि सामुं तांनाय र आबोनि बागि आमचाइनि लक्ष्मी नारायण देबर्मानो मुरुकना थांफुरु सुतिना हनै फातार अंखरमानि जसपाल देबर्मा आफुरुनो हरनि दामचुकु ताममानि जरावो अनिश देबर्मा मुंगै खरकसा आईपीएफ तिनि आदं बनो दाबाय तानमानि पार्टीमुं पाटिखा पार्टीमुं याकुलो जसपाल देबर्मानो डीडीएमएचि रतनपुर शाखाम नगो तुबै फाइजाका तिनि फुंगो पार्टीमुंनि थायो जसपाल देबर्मानि नगो थांगै नाइखा 12 रामचंद्रघाटनि एमडीसी मुचां सुहेल देबर्मा ते बाइजालबारि आउटपुस्ट अनिश देबर्मानि मुंगै काइसा मामला खाइजाखा ini sengoro bajal mere outpost sing efer kana phaijak sini takuk sorry devan sajla sini jespol deborma di pramotin supporter ne tini sabrum brum borong torture khlayo ipf tro khaipi और हर गोड़ा बे खितर ईद बे खितर नगो अमते खलेमं बरो इलेक्शन सिम तास जरा बट torture मा खजगे तंगो के बर किलेमन बे बरो मरलाय थलायो के बा 2-3 दिन पीसफुली तमनि नमी आसुसा खाली बरो 9 डिग्री रगो बरो सुति ने जेफट नङ हर काब्रो फरसा आईपीएफ ने सपोर्टर फाइ मन दाबाय तानखा बरो सिनारखा अबन उजों थानाय एफर खलाया याबा आं अबन आपिल खायनामो जों इलेक्शन थानाय फाइनाय बार बार अकुंति आं आपिल खलायो हाइटां नाय जदि जों पीसफुल काय तंग नांनाय केबो आइन यागता नाहादि आइन जतन बागन समान तमो जदि केबो आइनि बारे सामखलाय तंगसंकाय बो जेस पार्टी फनथु बो आइनि बेखति माजरा माननाय अबन रिक्वेस्ट खयो जों आमसे काहाम करंगे तंगनानि बागै जत्त लोकरं नां कयो जों हामजालाय थानसलाय जों तंगना नांनाय जों खरसा चुबालायमन तंगना नांनाय केबो पावर तंगना अहंकार तांलाय जदि ता सिंग्रा बैता तांलाय जदि केबोनि हामिन बागै ता वानसलाय जदि दिन आमसे जों पीसफुली जों सामखलाय खरसते कथानायमन बिसिनते जों डेभलपना नांनाय जों अमन आपिल खालायनाय इलेक्शन पाइ थांगा तागबो चिनि तिबारा मथनि लुकुरक काहामकै तंमंकुरिखौ नग फाइ ईद बाइ खितर घोड़ा बाइ खितर इकमियाव फाइ आईपीएफ तिन बर फायाकै चिनि बरमा दाबै तान गलां थाका अब बेलेन चाया जों तागबो चिनि लुकुरं हायना हाय कयफिरो हाय तावालाय जदि जेसन पार्टी पांथं जों तिबारा सा जों थांजांनाय अबन रिक्वेस्ट खै आं जेसे आमजेन लुकुरं आपिल